बुहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 2024 आरो 25 मायथाइयाव HSLC आव टप 10 मासि लानानै उथ्रिसारनायखौ बरायदों। बेखौ लानानै गिबियावनो बड'लेण्ड राइजिं रादाब आरो बड'लेण्ड रादाबनिसिम बयनिसिमबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि रोजा रोजा हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै रुप'नि दखरा बर' फरायसा आफादा दिनै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बिथांमोना बरायदों। दा बेयाव आंबो बाहागो लाफैनानै जोबोर मोजां मोनदों। दिनै बरमाज्रा दिनै बाथौ आश्रम सामु हाथाइ हाइ स्कुलाव बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों। जोबोद मोजां जादों, बाख्नायथाव। बे मोनसे थुलुंगाथाव मोनसे हाबाफारि होननानै जों बुंनो नांगोन। दिनै जोंनि फरायसाफोरा बेबायदि मोनफ्रोमबो दखरा फरायसा आफाद बा जोंनि डिस्ट्रिक्ट आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जेनेबा दिनै मा होनो मिरुआ दिनै कमल कुमार ब्रह्म बान्था दिनै बिथांमोना होदों। दा बेबायदि थुलुंगाखां हाबाफारि लानायनि थाखायनो दिनै जोंनि बर'नि गेजेराव गोबां दिनै फार्स्ट डिभिजन ओंखारबोबाय। गोदो जे समाव बरायजेनदोंमोन बे समाव 60-70 स्टुडेन्टखौ बरायनो हादोंमोन। नाथाय दिनै बेखौ गारनानै दिनै अनलि 70+ बा 80+ मोननाय बेफोरबायदि गथ'खौसो जोङो दिनै बरायदों आरो जोंनि एबसुआ। दिनै बेबायदि फार्स्ट डिभिजन होनोब्लाथाय गोबां दङ, 1000 दिनै ओंखारबाय। दा बेयो गासिबो जोंनि एबसुनि थाखायनो, एबसुनि मावथांखिनि थाखायनो बियो गोबां जौगादों होननानै जों बुंनो हायो। आरो बेबायदिनो बेल' नङा, दिनै जोंनि गेजेराव IAS ओंखारदों सासे सानै, आरो दा जोंनाव SCS, APS गोबां ओंखारबाय। थ' बियो गासिबो जोंनि फरायसा आफादनि नाजानायावनो जोङो बुंनांगोन आरो। बेखायनो आङो बुंनो सानो जोबोद बाख्नायथाव मोनसे प्रग्राम बिथांमोनाबो दखरा हिसाबै लादों। इयुनावबो बेबायदिनो लाबाय थाथों। जोंनियावबो जोंनि बे ओनसोलावबो जाहाथे APS, IPS ओंखारदों, आं बेखौनो हास्थायो आरो। आथिखालाव लाइमोनफोरा गोबां फरायनाय बिथिंखौ गावनि जिउ होननानै साननानै लायो आरो बे थांखि आरो नोजोरखौ लानानैनो लाइमोनफोरा गोबां नारा नाथा जुजिनायनि गेजेरजों बेबायदि टप 10 मासिखौ आवग्रिनो हाबाय थानाय जादों। बेबायदि रोखोमनि अनगायैबो मा रोखोमै फरायोब्ला गोबां देरहासारनाय मोननो हायो होननानै फोरमायनो सानो? नंगौ, टप 10 मोननाया बारा गेदेर खोथा नङा, खिन्थु जोङो जोंनि 100% स्कर खालामनाया जोंनि गेदेर खोथा नङा। जोंनि थांखिखौ आवगायनो थाखाय जों गोजौ फारसे जौगालांनांगोन। दिनै गोबां गथ'आनो दिनै बरायजानायनि उनावब्लाबो, दिनै बरायजाखांनायनि उनावब्लाबो बिथाङा गावनि बरायजानायनि फिथाइखौ बिथाङा बुजिनो हाया, बुजिनो साना लाया। दा बेबायदियाव गोबां गथ'आनो बरायजानायनि उनावबो जोंनि केरियार दानायाव गोबां प्रब्लेम जाहैदों आरो बेखौ आं नुदों। दा गोबां गथ'फोरखौ आं बुङो, सिमां थानांगोन। सिमांखौ जोङो जाफुंहोनोबाथाय दिनै हाई सेकेण्डारिनि उनाव जोङो गोजौ फारसे फरायनो थाखाय आवगायलांनांगोन। थ' बेबायदि गोबां साजेसनफोर लानानै जोंनि फरायसाफोरा फरायनांगौ। उइदाउट साजेसन फरायोब्लाथाय माने एसेबाबो उसुबिदा जायो। दा बेयाव केरियार काउन्सिलनिबो लोगोसेनो प्रग्राम जादों होननानै आं सानो। जोंहा जोंनि बर'नि मानगोनां फैलाजे मुंदांखा फैलाजे बरगयारि एक्टराबो दिनै बाहागो लानानै गोबां मटिभेसन प्रग्राम स्पिच लाखिबाय दङ बर्तमानाव। दा बेबायदि खोनासंनांगौ आरो गथ'फोरा। दा खोनासंनायनि उनाव जोङो बेखौ जिउ दानायाव बाहायनांगौ आरो। दा जोंनि गथ'फोरा गोबाङानो बेबायदिखौ खोनासंनानैल' ओरैनो दोनो, जिउ दानायाव बाहाया आरो। आथिखालाव बिमा बिफाया फरायसाफोरखौ माबायदि जोथोन लानांगौ होननानै फोरमायनो सानो? दा आङो जोंनि बिमा बिफाफोरखौ बेखौनो खावलायो, दा गथ'खौ जोङो ओरैनो
ओरैनो जोथोन लाबाल' जाया गथ'नि केरियार दानायनि थाखाय जों जोथोन लानांगोन जोङो गाननाय जोमनायनि होनाय खिथाब होनाय बेयो जोंनिया साफिसियेन्ट जाया बे गथ'आ माबायदि फरायदों माबायदि फरायनांगोन जुदि गाव रोङाब्लाबो गुबुना बिमा बिफाफ्राबो साजेसन लानांगौ आरो दा गोबां गोजौ थाखोआव जौगानाय जोङो स्टुडेन्ट बा साक्सेसफुल पार्सनफोरखौ जोङो जिउ जारिमिनफोरखौ नायोब्लाथाय बेबायदिसो जों नुयो आरो जिउ जारिमिन गेदेर मानसिनि जिउ जारिमिनफोरखौबो जों एसे बुजिनो नाजानांगौ आरो आथिखालाव लाइमोनफोरा मेट्रिक आरो एचएसआव हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि बा टप 10 मासि लानानै उथ्रिसारनायनि उनाव गेदेर फरायोब्ला माखासे ड्राग्स एडिक्टेड जानाय थासारिखौ जों नुबाय थानाय जादों आथिखालाव बे थांखिखौ लानानै मा बुंनो सानो थ' बिनि ड्राग्स एडिक्टेडआथ' जोंनि बे एरियायाव सोलियो एसे खम सोलियो आरो सिगां एसे बांद्रायमोन सानो नुदोंमोनबो खोनादोंमोनबो थ' दा आथिखालाव एसे खम जाबोदों बिनि थाखाय जोङो गार्जेनफोरा एसे सेन्सियास जानांगोन गथ'खौ जोङो हदाय लाफाबाय थानांगोन गावजों लोगोआव बबेयावबा थाङोबा बेयावबो लांफानांगोन आरो हदाय हानायमानि मोजां लोगो सेलेक्सन खालामनानै लोगो जानो होनांगौ आरो गथ'आबो मोजां गावनिख्रुइ देरसिन गावनिसो गेदेरसिन गथ'खौ बेयो सेलेक्सन खालामनांगौ लोगो जानोब्लाथाय मानोना देरसिन गथ'आ सासे गेदेर गथ'आ माने बेनिख्रुइ बांसिन माने साननो हानाय केपासिटि दं जिहेतु बेनिखायनो बे गथ'आ अरायसम मोजां गथ'खौ सेलेक्ट खालामना लानानै गावनिख्रुइ गेदेरसिन गथ'खौ सेलेक्ट खालामना लानानै बेनिफ्राय मोनसे आइडिया बा खायदा कौशलफोरखौ लानो हायो दा बेयो मोजां गथ'बाथाय बे मोजाङानो थांगोन जिबौआ जिबौनि आथिंखौ नुयो होनाय बायदि सादुजों लोगो जाबा सादु जायो होननाय बायदि बेखौ जोङो फल' खालामनांगौ आरो